जोंनि Btr सरकारनिफ्राय मासरुमनि ट्रेनिं जे जोंहा बयबो जायफोरा आबाद मावनानै जाग्रा आबादारिफोर बा जायफोरा बिदिनो अमा फिनानै जाग्रा अमा फिसिग्राफोर गोसो गोनां आरो बिदिनो हेन्डलुमनि जि दानानै जायफोरा न'खर सोलिनो हायो बा न'खर सोलियो बिथांमोनाबो हेन्डलुम मिशन आरो पिक मिशन बिदिनो मासरुमनि मिशन बेखौ जोङो Btr सरकारा हाबाफारि लाबाय थादों। थिग बिदिनो दिनै बनरगावआव ट्रेनिं सोलिबाय थादों दायो। आं दिनै नैबे रादाबनि गेजेरजों बयनिसिमबो खावलायो रायजो राजा आइ आफा नोंथांमोन जे जेरैबायदि Btr सरकारा खोथा होबोदोंमोन गोदो जे बयबो न'खर न'खर मावनानै बा जब माने खामानि मावनाय बे हाबाफारिखौ होनाय जागोन बयनोबो होननानै जेरैबायदि थांखि लाबोदोंमोन थिग बिदिनो दिनै बयखौबो हाबा मावनानै जानायनि आदब खायदाफोरखौ जेरावबो ट्रेनिं होनाय जादों। हेन्डलुमनि ट्रेनिं होनाय जादों, पिक मिशननि ट्रेनिं होनाय जादों, बिदिनो गोबां ट्रेनिं होनाय जे जोंहा माखासे इयुथफोरखौ लानानैबो जे थालिर गायनाय, गय गायनाय, लेबु गायनाय गोबां खेथि आबाद बेफोरखौ लानानै बयखौबो जाहाथे लाइमोनफोरा बेखार जाया बेनि थाखाय गावनि आथिङाव गसंथानो थाखाय नैबे सुबिदाखौ होनाय जादों। हेफाजाब होगोन न' बानायनाय जेनेबा जिगाब हास'नो थाखाय मेचिन नैबेफोरखौ सरकारा होगोन बेखौ जोंनिसिम मिथिहोदों आरो जाय बिथांमोना ट्रेनिं होगासिनो दं बिथांमोनाबो डिक्लेयार खालामलांगोन आरो आङो रायजोनोबो फोसावबाय जे जायफोरा मावबाय थागोन ओरैनो दिनै सोलोंनानै थांनानै थानायफोरनो होनाय जानाय नङा। जायफोरा प्रेक्टिकेल माने खामानि मावगोन मावनानै देखायगोन बिथांमोनहा मोननो हागोन आरो ओरैनो फैनानै थांबाय दिनै ट्रेनिं लानानै थांबाय बिथांमोनहा जेबो हाबाफारियाव बाहागो लायासै बा मावासै बिथांमोनाथ' बोरै मोननो हानो। जाय प्रेक्टिकेल देखायगोन बे मावगोन बिथांमोनासो मोनगोन सरकारनिफ्राय न' बिदिनो मैखुन दोनग्रा न' आरो बै जिगाब हास'ग्रा मेचिन नैबेखौ मोनगोन होननानै बिथांमोनहाबो फोसावदों। मार्केटिंनि बिथिङाव मार्केटआवथ' बेखौ गोबां बाहेरायावबो लांनाय जुदि बयबो मावनो ओंखारोब्ला बिदिनो बाहेरायाव लांनायबो साप्लाइनि थाखाय मानगोनां Btrनि चिफ बिथाङा बाहेरायाव साप्लाइ खालामनायनिबो बेब'स्थाखौ खालामगोन होननानै बिथाङा फोसावदों। जोङो हायोब्ला मैखुनखौ जानानै जेरैबायदि गुन मोनो बेदर फिसाखौ जानानै बेसेबां गुन मोना। मानो होनोबा बेदर फिसा जायोबा देहायाव खहासो जायो। दा मैखुननिफ्राय गोबां गुन मोनो बेखौ जों डक्टर बिथांनिफ्रायनो जों मिथिदों जे बिथाङा बुंदों जे मैखुनखौ जाय बिथाङा जाबाय थायो बे देहानि थाखाय मोजां आरो देहाफ्रा माने गोरायैनो थायो। बेदर फिसा जायोबा जेरैबायदि लेहुवा जालाङो थिग बेबायदि जानाय नङा। मैखुननिफ्राय गोबां आदार आरो जि जोमबो दरननो हायो, गाननाय जोमनायबो दिरुननो हायो नैबेखौ बिथाङा फोसावदों। दा बेखायनो माने बिनिफ्राय रां आरजिनो हागोन होननानै आङो मिजिंथिदों। जोबोद मोजां खोथा दिनैहाय बनरगाव ब्लकनि सिङावहाय बड'लेण्ड मासरुम मिशन बेखौ लानानै मोनसे ट्रेनिं लादों। ट्रेनिंआव 500निबो बारा जोंनि आइजो आरो हौवाफोरबो दं बेहाय बाहागो लादों। आं सान्दों जे मोनसे जोंहा Btrनि चिफ प्रमद बर'नि भिजन बियो बे भिजन मथे बे हाबाफारिखौ लादों। दिनैहाय मासरुम मैखुननि मोनसे ट्रेनिं मैखुननिल' जायाखै बेहाय अमानि ट्रेनिं जादों, मालाबा दाउनि ट्रेनिं जादों, बायदि ट्रेनिं जादों। आं सानो बे मैखुना ओरैबायदि आथिखालाव बिराद मोनसे भेलुबल मोनसे प्रडाक्ट बियो आरो बियो देहानिबो थाखाय मोजां आरो बेखौ प्रडाक्ट खालामोब्ला मार्केटआव जाबादि नुयो बिनि डिमान्डआ बिराद बारा जाबाय थादों। दा बेखौ नुनानै Btr गभर्नमेन्टआ स्पेसियेलि बेखौ गोसो होदों। बेखायनो बेखौ जुदि प्रडाक्ट खालामोब्ला आङो सानो देहाबो मोजां जागोन प्लास बेफार खालामनायावबो बिजनेसावबो बेहाय लाब गोनां जागोन। दा गोबां मानसियानो लासै बेनि एवारनेसखौ मोननानै दिनैहाय मोदोम दुंदों आरो मोदोम दुंलायल' नङा जोङो गावनि थांनानै थानायाव मोनसे लामा फैगोन होननानै आं सानो।
मालाबा मालाबा बिरोधि दलनिफ्राय नैबे बाथ्राखौ एसे मिसलिड खालामो जे प्रमद बर'आ वान भट वान जब होनदोंमोन नाथाय होनो हायाखिसै नाथाय वान जबनि मिनिंखौ माने बिथांमोनहा बुजियाखै बेवहाय खामानिनि खोथा होनदों जेरैहाय जनरेगानि खामानियावहाय जब कार्डनि गेजेरजों मानसिफोरनो खामानि होनाय जायो खामानिनि खोथासो होनदों बेवहाय गभर्नमेन्ट सार्भिसनि खोथाखौ बुङाखै बेखायनो प्रमद बर'आ जे मोनसे गावनि भिजन दं बा UPPLआ जे भिजन दं बे भिजनखौ लानानै वान आफ्टार एनादार दिनैहाय खामानि मावदों एजेन्डा मथेनो खामानि मावदों दा बेबो दिनैनि जे ट्रेनिं मैखुननि ट्रेनिं बेबो मोनसे दा बेनि गेजेरजों उपकार जागोन होननानै आं सानो